jotono hambai tini joraka hamman mamani bagai जों तो साइमानो जों अरो जों 8 जन लिडार चिनि अरो आईपीएफ तिनि दिल्लीयाव फाइजाक चिनि अमन मिशन जों तिनि होम मिनिस्टार ब्रह्मगोनां अमित शाह बय जों मालायखा जों गोबां मा बय कक सालायखा प्राय 20 मिनिट थाइबा जों समय रखा जों बर बेलाय हामबाय मारावो जों तुइदुलखा चिनि ब्रह्मं एमपी बिश्वजित दैमारी बचन तुइदुलखा तिनि अमन जों सारामसुगो जों बन पुइला अबं कक साका सारचिनि अल्टीमेट गोल तिनि तंगो जे जों शेड्यूल एरिया न तयि एडिसी एरिया न तयि जों तिब्रालैंड सानो सेपरेट स्टेट सानो ओ जों बन साका किन्तु जों ताबो खानाका सेबि बिल पासंका बोर्ड लोकसभा ते राज्यसभा को नि कैप्स न तयि बिल पासंका अब जों वेलकम खायो किन्तु जों अमन साका जों सेपरेट स्टेट एरिया जों तिब्रालैंड रय रदि तै जों सीएबी चालू खायदि हाय हंग्लाय नोंरो सीएबी चालू दाखायदि तै बरस साका सीएबी चालू खायखांगाय तिनि ताबक तमनि 30% 30% तैबो थाङै जों दलागलाय 20% तै 10% जों थानाय अबन जिनि क्रिमानि आवन बयनो जों बारबार मा सागो जों शेड्यूल एरिया एडिशनल जों सेपरेट स्टेट बा तिब्रालैंड खायरसिदि अ जों बन साका जों बरबां जों साइमानो जों ताबो नुखा जे इंडिया को तब नि पार्लियामेंट पास लाइके बिल पास लाइके बहुत राज्यसभा लोकसभा और जे कोनो खलायना करिखा आवन बागै आं अबन कइनाय तिनि बरन नबन कइनाय स्पेशली तिनि तिब्रा सारन जों कइनाय जों गोबां मा दाबिस खलायलायगै जों तब जों सानमानि तिनि तिब्रालन सानमानि अरन फाइबाय सिदि जदन जों बादि जों थामसाखै कक सालायनाय थामसाखै यापरि थांखै जों हिंगायनाय तिनि कोनो तै लामा करिखा जों तिब्रा जन सेपरेट स्टेट खनाय हंख्लाय पुनः राज्य खायले हेंखाय जोंनि एडिसिनो जोंनि भविष्य जोंनि थेनांगो जों तैबो कमानाय जों तैबो कमरनाय जों गाहामखौ साइमाखा बनबा आं कइनाय जों अधिक क्षमता हायरक होयागै निनताव एनआरसी हायरक होयागै अब टेम्परारि मेजरसी जों नुखाताबो तिनि एनआरसी बुता कोनो लाभ करिखा सीएबी चालौ थमनि परेगो एनआरसी नि कोनो मिनिं करै आवगै जों फाइदिताबो तो मा सानाय जों कक थामसा याप्रि थामसाखौ जों मा हिंगायनाय आं जत्तनो कइनाय तिनि तिब्रानि जिकन पात्रनो कइनाय नरो कोनो तै तावानसक सिदि फारि जत्तर जों बाक्सा खायै कायसा भइस खायनाय जों तिब्रालैंड न तयै जों एडिस एरिया न कताल राज्य खायना बागै जों तैबो खरां कतरखा जों साननाय जों तैबो जों अमित साइड हखा बचों बायतैबो कक स्लायनाय तै 15 निमिसिङो विदिन 15 days बसाबो जों न रिंनाय तै तिनि मेमोरेंडम जों साबमिट खायमाने जों तिनि मेमोरेंडम अमर जों रेखा जोंनि एक नम्बर दाबि तिब्रालैंड तै सेकेंड सीएबी न जों कोनो दिन जों वेलकम खाया बनो बाद मा खायनाय तै गोबां मा कक साका जों बन तै डाइरेक्ट बो साका हादिर जों तिब्रा राज्यआव नों साइमानो दिन अलरेडी ओवर पपुलेशन थांका जों अबो खानाखा तिब्रा राज्यखौ दिनै सिसन बेलाय हामिया बासा दलसा हांख्लाय बाजि सावलायो तंथलायो मांखो चलायो मोसालायो जोंखौ दुखावो जों बुंथाय बार तिब्रा सार हंखाय जों जत्तनो बखा खामजाक जों दखन दुख नांजाक साइड बाय साइड ते कायसा तुइ पानि फाइन रंख्लाय बरके बाजि कगो मने ने चलायो ताय तंथलायो व्हाट इज डिफरेंट अबन जों बर साइखना रखा नों नायना हति राज्यको अब हाय गई तंगो तै चिनि बरन गोबां बर खारासम खाय तंगो तिनि बाजार थानाय रंनो स्कुल थानाय रंनो अफिस थानाय रंनो बर ताव आत कय तंगो अब जों बर साका मन मन गाहाम खनायदि तिबार सिसन तैबो हामयांनाय जदि सिताबो माके जदि सिसन जलाय जंखाय जे तै तिब्रागो तै शान्ति करिंनाय आबगैनो हेज होम मिनिस्टार नोमर खेल मा खायनाय अकर जों साका बने आं लास्ट अबन कयनाय तिन जत्तो ताखौ बुखुर नबन कयनाय तिन तिब्रा सारगनो नकतेल कोनो तावानसक सिदि एकमात्र तिनि अमन लामा तिनि थेनांनि बागै तिनि पार्मानेंट सल्यूशन ने बागै जों ताबो तिनि एडिसी एरिया न शेड्यूल एरिया जों ताबो गताल राज्य फ्लाइगे जों तिब्रालैंड सानना बागै जत्तनो याप्रि बाक्सा हिंनायना बागै आं जत्तनो कयै आं खुलुबै कक साबो हामबाय।